नारें खमला लायनो नागिरदों लोगोफोर माने बारियाव आरोना न'नि बिफां फांनै दङ फांसेया थायाखै खोमा ओमफ्राय फांसेयाल' थाइनै थाइथाम थाइदोंदां बेखौनो खानानै लांफैदों लोगोफोर माने खेबसेबो जानाय जायाखै आरोना बे बोसोराव ओंखायनो जानोसै बेखौनो नायलांबाय थादो लोगोफोर खमला बिफांखौ मोनफैबाय आङो नै बिलाइ थाइसे फिसासानो ओमफ्राय बांद्राय फिथाइ गैया दे एबारावसो थाइजेनदों नालाय थाइथामल' दंदां हनै नैबे थाइसे ओमफ्रायो मोनबाय आरोना थाइनैबो बैयाव थाइनै फिथाइयानो बांद्राय थाइखायाखै थाइथाम थाइब्रैल' दं आरोना लोगोफोर नैबेजों नैबे थाइसेजों थाइब्रै गासैहाय बिफाङानो बांद्राय गिदिर नङा बै फांसेया दंमोन ओमफ्राय बियो देग्लाय थायाखै सेमोननाय बुरजा थायदोंमोन ओमफ्राय देग्लाय थायासै बिफाङानो थैबायसो बेखौनो खानानै लांसै लोगोफोर बांद्राय मोनाखै दे बै गोजौनिया मोनबाय आरोना ओमफ्राय नैबे थाइसेया बांद्राय मोनाखै प्लास्टिकआव सोना लाबाय आंनि लोगोफोर खाखांजोब्बाय आरोना थांनोसैलाय दानिया न'आव जाहैनोसै लोगोफोर बेखौनो आरोना खाजि जानोसै बानलु सामब्राम दुन्दिया होनानै जागोन आरोना आङो खाजि लागायनानै गोदै ना गोखै जानाय नायनोसै जाबासो मिथिसिगोन आरोना लोगोफोर खमला फिथाइखौहाय दायो जिरनानै लागोनसै आं लोगोफोर माने जिरनानैहाय हानानै लानोसै आं लोगोफोर नायलांबाय थादोलाय भिडिअखौहाय दायो जिरखांजोब्बाय आङो लोगोफोर माने खमला फिथाइखौहाय दायो हानानै लानोसै फिसा फिसानो दायो रेडि जाबाय लोगोफोर आं दायो बानलुखौहाय गलायनानै लानोसै आरोना बानलु संख्रि माने बानलु दुन्दिया सामब्राम गुफुर गलायनानैहाय ज' देखादों आरोना आङो माने देनानै लाखादों बेखौहाय गलायनानै लानोसै संख्रिबो होनानै लानोसै जानोसै आरोना आं गोथावनो लोगोफोर नायलांबाय था आं जानायखौहाय दायो रेडि जाबाय लोगोफोर आंनिया जानोसै आङो गोथाव आरोना लोगोफोर माने गोदै खमलाया
बानलुआ ओरैबायदि गोसा जादोंना लोगोफोर, माने बानलुखौहाय आङो बारा होनानै लाब्रेदों। माने बानलु गोसाबाबो गोथाव नालाय जाजोब्बाय आङो लोगोफोर। जानो लुबैनायनि खोथा ना, बेखायनो जाजोब्बाय आङो। जाखांजोब्बाय लोगोफोर आङो, माने बानलुआ ओरैबायदि गोसा जादों आरोना, माने गोथावबो जादों। माने सोब बुस्थुआनो बानलु एसे ज्रोमबासो माने गोथाव मोनजायो आरोना।